खुलुमबाय जों दिनैनि बेबायदि आर्ट पेपारनि मना मोनसे बानायनानै दिन्थिनो नागिरदों आरो बे मनाया जों बानायखानाय बे मनाखौ बानायनायाव जोङो मा बुस्थु बाहायदों आरो बेखौ माबोरै बानायदों जों दिनै नोंथांमोननो बानायनानै दिन्थिलांनो आखायाव लादों जोङो गिबियावनो नैबिदि आर्ट पेपारखौ बानायनानै बेयाव जोङो गोरा जानायनि जाहाथे माबाफोर बुस्थु लाबाय बा मुवा बेसादफोर लाबा गलांयिनि थाखाय नैबायदि कार्टुननि मोनसे बाहायदों बेखौ जोङो बेयाव भिडिअ रेकर्डनानै रायलायनांला माबाफोरखौ गांसे होबाय आरो बिनि खिथु उनथिंबो जाहाथे नैबेखौ नुयिनि थाखाय जोङो बिखौजाय आरो लेखा गांसे ओरै सिथाबनानै होबावबाय बेनि उनाव जोङो बेखौ जाहाथे हमनो थाखाय थुननायाव मोजां जायो बिनि थाखाय जोङो बेयाव लागायनो नागिरदों जोङो बेयाव वाटार फुनबा गलांगोन बिनि थाखायनो जोङो बेयाव स्टेपलारजों सिथाबनो नागिरदों दानिया जोङो मनानि आखाइखौ लगायखांबाय बिनि उनाव जोङो मनाखौ एसे साजायनो थाखाय जोङो बेयाव रिबन बायदि मोनसे लेखा बिलाइनि बानायनानै जों बेयाव सिथाबनो नागिरदों दानिया जोंनि मनाया जाबाय मोननैजों एखे जाबाय गारजा मुवाखौ जोंना मनाया जाबाय जोङो बेबायदि गारजा मुवानिफ्राय गोबां बुस्थुफोर बानायनानै दिन्थिनो हायो मनाल' नङा बेजों लोगोसे जोङो गोबां मुवा बेसादफोर बानायनो हायो जेरै सोरनिबा बार्थडेफोर सोरनिबा हाबाफोर बेफोरबायदियाव जोङो गलाब बिबार बानायनानै गिफ्टफोर हरनो हायो आरो बेल' नङा जोंनि उन्दै गथ'फोरा लेखा बिलाइजों गोबां रोखोमनि मुवाफोर बानायो जेरै नाव बानायनानै गेलेयो फ्लाइटफोर एर'प्लेनफोर जों बेफोरबायदिखौथ' बानायखाखायो बेजों लोगोसे जोङो पेपारजों गोबां रोखोमनि मुवा बेसाद बानायनानै दिन्थिनो हायो बारा सुइट जायाखै खोथाया ना